जोंनि काउन्सिल चिफ साराबो दिनै हाबफैफेराखै दिनै मा समस्यायाव दङ दिनै जों दासिमबो जोंनि मानसिफ्रा बबेबा थालिर रुनानै जाग्रा जोनोम जानायखौसो नुनो मोनदों। बैफोर जोनोम जानाया मानिफ्राय जादों दिनै गावजों गाव एना एनि थाखायनो जादों। औ खुलुमबाय। दिनै बे समाव गोबाव सम जाबायमोन आंनि पेजफ्राव ओंखारिया दिनैनिफ्राय फिन खनसे ओंखारनो नागिरलायबाय बेयाव बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबेखौ बगरी सापरि रामदनदिगारि पन्सायत आरो रामदनदिगारि गाव पन्सायत सिङाव थानाय बे गामियाव बे ओनसोलाव बोसोरै जों फैबाय थानाय जायो। खिन्थु नैबार जितु दैज्लाङाव जों फैनो मोनाखै खिन्थु दैज्लाङा एसे थांबायब्लाबो देग्लायनि नैबे ओनसोलनि थासारिखौ जोङो फैयाब्लाबो गासैबो बे ओनसोलनि थासारिफोरखौ नै बिथाङानो सासे रादाबगिरि हिसाबै आरो सांग्रां लाइमोन हिसाबै बे ओनसोलनि दैज्लाङाव जानाय खहाफोरनि सायाव गासैबो डाटाखौ बिथाङा रायजोफोरनि गेजेराव होखायो आरो रायजोफोरनिफ्राय लायो। थिग बेबो देग्लायबो बे हालामनि बे जिहेथु बेखौ होनो जोङो ओरैनो लालि होनो खिन्थु बेयो जिहेतु ब्रह्मपुत्रनिनो मोनसे दालाय बायदि आरो दा बे ब्रह्मपुत्रनि दालाय बा लालि दैमाया जोबोद माने गिख्रंथाव मोनसे माबा गरा गानाय समस्या जाबाय थायोमोन। दा बे समावनो गिदिरथार मोनसे प्लेन फैदों केमेरा पार्सनखौ देखायनो खावलायबाय। बेथ' जों सानदों माने जोंखौनो सौख्रांनो फैदों नामा बायदि बे नङा दा खाथियाव फैदों जोबोद एकदम खाथिसिन आरो दिनै माने जोङो बेबायदि माबाखौ हमना ला बेबायदि खाथिनिफ्राय जों एयारपर्टफ्रावबो थांबाबो नुफेरा खिन्थु दिनै गां गंनै गोनां एकदम जोंनि माने खर' साजों थांनाय बायदि नांदों आरो जोङो बेफोरखौ नायनो थाङोबा जों गोबां गोजाननिफ्राय नायनो गोनां जायो। खिन्थु बिरनाय समाव जों एकदम खाथिनिफ्राय नुनो मोनदों आरो बेखौबो जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायबाय। टपिकआ बे नङामोन खिन्थु बेनि गेजेराव मोनसे बे एडभार्टाइज स्टाइल जाबाय जेबायदि जों माने मोगथां थासारि जि समाव जि मोनदों बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों। दा सन्जिब ब्रह्म बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन बे समाव बे दैमानि सायाव माखासे बाथ्राबो मिथिगोन। दा आं बिथांनिखौ सोंनो नागिरनाया गुबुन बोसोरफ्राव बे ओनसोलनि थासारिफ्रा गोबां गाज्रि जायो आरो गाज्रि जानाया बांनायनिफ्राय बांबोदोंसो खमायाखै। खिन्थु बे गाज्रि जानाय गरा गानाय समस्याफोरखौ गोबां दैदेनगिरि बिथांमोना माने राजनिति नेतानिफ्राय लानानै बे पलिटिक्स समाव इलेक्सन समफ्रावबो गोबां खोथा होबोदों। बे गरा गानाय समस्याखौ होबथानो थाखाय खामानि मावगोन होननानैनो बेयाव राजनिति खालामबाय थायो दैदेनगिरिफ्रा। दिनै बेफोर जेंनाया बेयाव देग्लाय बिजेपि सरकार फैनायनिफ्राय बेसेबांसिम जाफुंदों दा बैफोरखौ नैबे दिनैनि भिडिअनि गेजेरजोंनो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन आरो दा बे समाव नोंथांखौ खावलायबाय जे नोंथांमोननि जे गोदोनिफ्राय जाफ्लेबाय थानाय बे गरा गानाय दैनि समस्या जेंनाफ्रा देग्लाय बोसोराव माबायदि बिनि सायाव एसे फोरमायनो। खुलुमबाय। गिबियावनो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलखौ आं गिबियावनो आंनिफ्राय साबायखर बावबाय माखासे सोंथि सोंनायनि थाखाय। थारैनो जोङो बुंनो गोनाङा बेनो देग्लाय बोसोराव जाया नङा दैया जादों। थारमाने माया जादोंबा दिनै गामि बिथोराव गोबां दै बानाया जादों। दिनै मलान थुरिबारि मथाम ओरै थाखाबारि फाख्रिगुरि साइडथिं सिरि सिरि माने स्रोदै जादों बेखौ रावबो नायफैयाखै। खिन्थु माखासे थुरिबारि उलुनि जामुगुरि माजगाव बेफोर जायगाफोरखौ माखासे रादाबाव होनाय जादों निउसाव नुदों। खिन्थु बेलेग जायगाफोराव हाबसननो हायाखै निउसफोराबो। बेनिखायनो जोंबो दुखुनांथाव दिनै लालि दैमाया जाया नङा जायो जानानै थांदों। नै दासिम नै नोंथांमोना फैनानै नुदों दैया थासारिखौ नै दायो राननानै दं एसे। सिगांथ' नैबेयो फुल लोमजोबदोंमोन दायो एसे राननानै दं आरो। ओमफ्राय जिहेथु बेयाव गोदोथ' जि गानानै गोबां रोजा बेयाव बर'आनो गोबांसिन माने गरा गानानै बिनिफ्राय गोबां आलाय सिलाय जानानै गुबुन जायगायाव हादान सिफायहैनो गोनां जादों। बे बुस्थुआ बांनायनिफ्राय बांबाय थादों खिन्थु बेनि सायाव दिनैसिम सरकारा खोथा होनाय बायदि खामानि मावनायखौ जों नुबोआखै। बिथांमोना गोबां खोथा होयो आरो बेबायदि खामानि मावनायखौबो नुयो। बेसेबां जाफुंसारदों बिनि सायाव नोंथाङा दिनै सरकारा खोथा होनाय बायदि मावोमोनब्ला दिनै जोंनि बर'
माखासे संसार जानाय रायजो जानाय मानसिफोरा नैबे जायगाखौ गारनानै खारनो गोनां गैयामोन मानो होनबा दिनै जोंनि मानसिफ्रा दिनै दैबानाजों बांसिन होखारजानो गोनां जादों जेराव हा दंमोनब्लाबो दिनै दैबानाया खुरखालांदों खुरखा माखासे माइ गायग्रा हा थानाय भिथि माखासे हाफोरखौ खुरख'लांजोबदों दा बेनि थाखायनो दिनै जोंनि बर' मानसिफ्रा मा जादों सोरबा दिकियाजुलि सोरबा अरुणाचलाव आयदारि जानो गोनां जादों गासै बेफोर समस्या जादों आरो दिनै जोङो नुनो मोनदों पार्क बे खामानियाबो थोजासे जायाखै माबोरै जायाखै होनबा दिनै माखासेयाव गारदों माखासेयाव गाराखै जुदि बेबायदि रोजा जुदि गारोमोनब्ला दिनै एसेबाबो दैया थाबथायोमोन आरो जेनेबा हा खुरखानायफोरखौ बेबायदि आरो ना बेबायदिखौथ' गोदोनिफ्राय मावबोबाय थादों माने दिन्थिदोंल' आरो जों मावदों खिन्थु मावनानै जे बेखौ बासायनो थाखाय थांखि लायाखै आरो नैबे मा होनदों बे पार्क अभेनखौ जुदि जोङो दैज्लाङाव गारालासिनो मेसेङावनो जुदि गारोब्ला साबसिन जायो आरो मेसेङाव गथे दैया रानना थायोथ' बे समाव गारोबा मोजां जायो दा दैज्लां समावहाय गारो जोंनि माखासे खामानि मावग्रा दैज्लाङाव गारो थोआ माने गारबाबो हाबलांबाय थायो हा सिङाव हाबलांबाय थायो बे माने थाया माने प्रटेकसन जाया जेबो माने बे समाव हमना ला दैयाथ' बिराद गोथौ जायो गरा जायो बे मेसेङाव रानना थाहैनायाव जुदि खामानि मावबा फुरा गुदिनिफ्राय मोजां खामानि मावबोनो हायो आरो मेसेङाव जुदि मावोबा बे खामानियाबो साक्सेसफुल जागोन आरो खिन्थु बेबायदि दिनैसिम मावाखै माने दैज्लाङावसो बेखौ ओरैनो नाटक बायदि आरो देखायनाय आरो जेनेबा थारमाने मेन बुस्थुआ मा नैबे पार्क अभेन होननाय बुस्थुआ दै लाखिग्रा नंखाथारा जेराव बेयो दा नै गारदों नालाय बे गारनाय हिसाबै मोनसे बालाखौ खुरनानै बेलेगाव बोरि खालामहैयो माने बे बुस्थुआ बेबायदिसो दै होबथानाय नङा आरो जेनेबा ओमफ्राय जिहेतु बेयाव गरा गानानै गोबां रायजोफ्रा आलाय सिलाय जाबाय खारलांनांबाय थ' बे गरा गानायनि थाखाय पारमानेन्ट सलुसन माने पारमानेन्ट होबथानो थाखाय गोबां खोथा होबाय थायो थिग बे दैमा जिं नोंथांमोननि एरियाफ्राव मालाबाफोर बेखौ मावनायनि थाखाय खोथा बुंनायफोर रायलायनायफोर खोनादों नामा नोंथांमोना? खोथायाथ' बुङो दिनै माथावरि फैबाय थादों होनदों बे माथावरियाबा बसिम मोनखो खिन्थु खोबाय दं होनना बुंदों खिन्थु नुफैफेराखै आंबो जायखिजाया जुदि खोथा होनाय बायदि मावोमोनब्ला दासिम बर' रायजो राजाफोरा जायगायावनो थानानै संसार जानो हागौमोन आरो रायजो जानो हागौमोन दासिम जोङो जेबो मावनायखौ नुवाखै आरो नोंथांनि नुनायाव उन्दैनिफ्राय नुनायाव ओरैनो बे ओनसोलनिफ्राय बेसेसो बर' गामि खुरखा जानाय नोंथाङा नुनो मोनदों? आंथ' उन्दैनिफ्राय नुनाय हिसाबै नैबे फार्स्ट आं उन्दै समाव नैबे दैखौहाय जों आथिंजों खनसे बारनो मोन्दों बे समावहाय ओरैबायदि बर'फोर दंमोन जाय बर'फोरखौ आं उन्दैनिफ्राय नुबोदों बै मानसिफोरखौ आं दा नुनोनो थांला बेबायदि गोबां बर'फोर दंमोन आरो गोबां बर' गामि दंमोन ओमफ्राय दा आङो नैबेबायदि दै जाजोबना थाबाय आरो बे बर' गामिया दै गासिबो दैयानो जाजोब्बाय दा बेखौ नोजोर बोनानै दा जोंनि जिहेथु बे बुस्थुफ्रा जे सरकारा नायफैब्लाबो बिथांमोना गावसोरनि दायित्वखौ बारग'नायनिल' खामानि मावो बे थागिबि माखासे बुद्धिजिबि मानसिफोर थायो राजनितिजों लोब्बा थानाय मानसि थायो बै बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायगोन जिहेथु बेफोरनिफ्राय बासिनोब्ला जोङो हयथ' सब बिथिंनिफ्राय बे ओनसोलखौ हमथानायनि सार्थ'आव गोबां खामानि मावनांगौ दं दिनै राजनिति लिडारफ्रा जुदि मावोबा मावनो हायो माने खोथा मोनसे थायो मावाथ' मावनो हाखाया बे मावोबा मावनो हायो बे बुस्थुखौ जोंनि राजनिति लिडारफ्रा देरहाहोनाय हिसाबै जुदि रायजोनि जराव खामानि मावोमोनब्ला बे थासारिया मोजां जाबोगोन आरो दिनै माविनि थाखायसो बेबायदि अबस्था राजनिति लिडारफ्राबो दिनै रायजो राजाफ्रानो भट होनानै देरहाहोयो नाथाय बै बिथांमोना दिनै गोजौ लेभेलाव थांनानै रायजोफोरखौ बावलाङो माने बेनि थाखायनो माखासे खामानिफोरा जायाखै आं सानो आरो बेफोरखौ निस्सय बेनो दिनै बैसोरनि थ्रुयैनो जोंनि रायजोफ्राबो थाङो नालाय दा बिथांमोना माखासे प्रेसार होनांगौ जे सरकारखौ प्रेसार होआबा जेबो बुस्थुआनो खामानि जाया दिनै जोङो मोनफा जोंनि बर'नि जेंनाफोरखौ जितु बर'नि गोबां रायजो राजाखौ लानानै माहारियारि आफादफ्रा प्रेसार होनायनिफ्रायसो मोनफा जादों बेफोरबो मोनसे एकदम मावनां माने नोजोर होनां खामानि जाय हाया जुदि थायाब्ला बेयाव मानसिया बोरै थागोन नङा होमबा थ' हाखौ बासायनो थाखाय जोङो गरा गानायनिफ्राय लानानै दैमाफोरनि जितु जेंनाफोरखौ नोजोर होनांगौ दं होननानै आरो बेफोराव जोंनि दैदेनगिरिफ्राबो मैखोम बिबान दं मानो होनबा बिथांमोननि खामानि मावनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय सुबुं समाजनि
मोजांनि थाखाय खामानि मावो सुबुं समाजा थांना थानोब्ला हा नांगोन आरो बे हाखौ जुदि खुरखानानै जुदि दैमाफ्रा लाना थाङोब्ला सुबुं समाजा बबाव थागोन बेखायनो राजनिथि होननानै सानो आरो बिदिनो समाव बिसिमनि खोथा होनायखौल' जों आसा खालामबाय थाबाबो जानाय नङा गेजेर गेजेर माने बिथांजों सौग्रावनांगोन आरो बायद' खालामनांगोन होननाय जादों दिनै बुंनो थाङोब्ला मा जादों आं बेरायबाय दिनै बारहुंखाजों न' बायनायनि समस्या दिनै न' बायनायनि समस्यायावबो दिनै सरकारा माखासे अनसुंथाइ होगोन होननानै माखासे डकुमेन्ट लाबाय एकाउन्ट नाम्बार लाबाय दा माब्ला हाबो बेबो मिथिया दा बे ओरैनो सेवनासो थांगोन नामा डकुमेन्टफोरा बै बाथ्राफोरखौ साननो गोनां जानानै फैदों आरो न' बायनायनि बोथोराथ' मास मोननै बारलांबाय मास मोननै मोनथामानो जासिगोन दिनै सोरबा बायदिया थिं बायनो हायाखै तिरपाल खोंना थानो गोनां जादों माखासे मानसिफोरा ओरैबायदि असान्थि जादों जेराव माइरं गासैबो सिलिंखार जाजोबलांदों अखा बार अखाजों दिनै बैफोरबायदि मानसिखौ दिनै फट' खेबना लांदों माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै दिनै बैफोरो माने सिमाङा माने सिमां जानानै दं आरो सिमाङैनो दं आरो जेनेबा माने सिमांल' नुनानै थानांबाय आरो बेबायदि जानानै दं मोगथाङाव जेबो जाफुङासै जेबो जायाखै बे परिबेस फैदों आरो बे थासारि फैदों जाहाथे बेफोरखौ जोंनि गियानि सुबुं बिथांमोनानो बेफोरनि सायाव खोथाखौ बुङो नाथाय बिथांमोनानो जुदि बेफोर बायदियाव नोजोर होआब्ला दिनै बर' जाथिया बा मानसिनि जिथु अनलायनाय बियो सानबैसे थानाय नङा बायदि आरोना नोंबा नों आंबा आं जानायनि मोनसे लामायाव बेबायदि थासारियाव थांबाय थायोबा गावजों गाव एना एनिया बांलांबाय थागोन आरो अनलायनाया जोबोद खम जालांगोन आरो दिनै जोंनि बर' गामिफोराव गोबां बिथोर बर' गामिफोर दङ बेयाव जुदि जोंनि लिडारफ्रा हाबै जुदि खौरां लालायोबा दासिमबो अनलायनाया फैगोन दिनै जोंनि गामि बिथोराव दासिमबो दिनै हमना ला जोंनि काउन्सिल चिफ साराबो दिनै हाबफैफेराखै दिनै मा समस्यायाव दङ दिनै जों दासिमबो जोंनि मानसिफ्रा बबेबा थालिर रुनानै जाग्रा दङ बेखौ बिथांमोना नुवाखै बेयाव जुदि जोंनि राजनिथि लिडारफ्रा जुदि हाबनानै नायोबा बेयाव गोजोननायखौ मोनगोन रायजो राजाफ्राबो बे जितु सासे रादाबगिरिनाव गोबां खौरां थायो आरो गोबां गामि हाबनानै खामानि मावनांगौ गोनां जायो बेखौ बिथांनि बुंनायनिफ्राय मिथिबाय जितु राजनितिनि दैदेनगिरिनिफ्रायनो मोनफ्रोमबो मोनबाबो मोनाबाबो माबा मोनसे आसा खालामो खिन्थु बै आसाखौ जिहेतु पुरन खालामनो हायो खिन्थु बिथांमोननिफ्राय दुखुनि खोथाखौ जुदि खोनायोब्ला बा बिथांमोननि खोथाखौ खोनासङोब्ला निस्सय रायजोफ्रा गोजोनगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों आरो जोबोद गोजोननाय थाबाय बिथाङा जोबोद बे ओनसोलनि मैखोम माने सासे सांग्रां लाइमोन जों भिडिअखौ फोजोबनो सानबाय ससे थाबाय रायलायलांबावनोसै जाहाथे जोंनि गामि गोबां लाइमोनफ्रा बेबायदि गोरों गथ'फोर दङ गोरों लाइमोनफोर दङ गोबां बेबायदिनो राहा गोथेनानै दङ जिहेथु जोंनि दैदेनगिरिफोरखौ खौरां लागौबा माबा मोनसे लामा दिन्थिगौबा बैबायदि आसायाव जोंनि लाइमोनफ्रा दङ दिनै जोङो नुनो मोनो जोंनि दैदेनगिरिफ्रासो फिसा खोथाखौ लानानै सोरखौबा रायखुमानाय सोरखौबा गादबना दोननो नागिरनाय थारमाने बै परिबेगा जोंनाव फैगासिनो आरो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों दिनैनि दिना गादबनानै दोननाय सोरखौबा रायखुमानानै बेखौ फोजोबनो नागिरनाय बे खिन्थु साननाया गोरोन्थि जागोन आरो बिदि सानोब्ला गावनो गावनि जिउखौ गावनि जिउ नङा गावखौ फोजोबस्रांना लानायनि अनगा जेबो नङा आरो दिनै नोंथाङा मोजाङानो बुंनो दा लाइमोनफोरनि माखासे बाथ्राखौ बुंलांबाय दिनै लाइमोनफ्रा दानि जुगाव ओरैबायदि गोरों दङ बिसोरो माने मा जादों खाबु मोनाखै थारमाने दिनै समाज सिबिनो थाखायबो खाबु मोनाखै दिनै खाबुबो नांगोन खाबु मोनाब्ला बेखौ रावबो माने आं हारसिङै मावहैनि बैखौ मालाबाबो हाया माने बेखौनो खाबु होबासो बै समाज सिबिनायनि सोरबा रायजोखौ अनसायनायनि बै माखासे माबाखौ मोनो आरो जेनेबा गियानफोरखौ होनो हायो आरो नंगौ बेबायदिनो जोंनाव बेबायदि दङ मोनसे जोंनि बर'नि गेजेराव आफादनि जोबनो गैया अजस्र जों सानफ्रामबो जोनोम जानायखौसो नुनो मोनदों बैफोर जोनोम जानाया मानिफ्राय जादों दिनै गावजों गाव एना एनि थाखायनो जादों जेरै माबा मोनसे मावनो थांनायाव दिनै बेखौ स्कप होआ खाबु होआ बैफोरनि थाखायनो गोदान आफादा जोनोम जादों बर'नि गेजेराव गुबुनाथ' जायाखै दिनै बर'आसो जाबाय दिनै बर'आ गावजों गावनो एना एनि
दे माने नोंना थाखा गैयाबाथ' दिनै नोंखौ माथोखौनो होखाया होननानै बुंलांबाय हाथाइसालिनि दादु जानाय सैमाया माथो होआ होननानै दा थिग बेबायदि आरो जेनेबा दा नोंथाङा सासे बर'नि बेयाव नंबाबो नङाबाबो जोङो जेसेबां रोंदों बेजोंनो समाज सिबिनायाव आगान होदों आरो दायथ'खौ लादों बे हिसाबै नोंथाङाबो बिनि मोगा-मोगि जानांनो गोनां जादों जे मोगा-मोगि जादों दिनै जोंफोरबायदियानो दिनै रादाब लानो थाङोबा आसु जानो गोनां जादों नों बे सुबुंफोरा बुङो दिनै जाय बुङो माखासे एसे गोरों लिडारफ्रानो बैफोर बाथ्राखौ बुङो जेराव माखासे कुइसन सोंनो थांबा बिथांमोना बुङो नों बेसे गिदिर नों बेसे फरायनाय बैफोर समयसाखौ जों मोनबोदों गासिबो प्रुफ दङ बेफोरबायदि बुंनायफ्रा दिनै बैफोर जुदि मोजां लामायाव थाङोमोनब्ला दिनै निस्सय जोंबो मोजां जागौमोन दिनै जों खौरांगिरि जादों खौरांगिरियालाय मा दं जेबो गैया खौरांगिरि हिसाबै जेबो गैया जों रायजो राजानि समयसाखौ दैबाना जानाय सोरबा खैफोद आफोद जानाय जों बेफोरखौ देखायनो हायो खिन्थु जों बेयाव रायजो राजानिफ्राय जे माबा मोनसे लाबोनांगौ बे नङा रायजो राजाफ्रा जोंनो माब्लाबा समाव लेंहरोब्ला ओरैनो गारि भारा होयो अनहरो जों बेफोर माखासेखौ अननायखौ मोनो आरो बेखायनो जों रायजो राजानि माखासे समयसाखौ जों नायो जेराव दैबाना जादों जों होसोलाङो जोंनि थाव सावनानै बेयाव जोंहा जेबो लस जाया माने बेयाव जोंहा थांनायनि थाखाय जेबो लस जाया खिन्थु रायजो राजाया जुदि जोंनिफ्राय एसेबाबो मा होनो भिडिअ माबा मोनसे बानायनायनि गेजेरजों गोजोननाय मोनो नामा सरकारा नुयो नामा थारमाने जोंनि खामानियानो मा फोसावनाय गाज्रि थासारि मोजां थासारिखौ जों देखायनाय बै बाथ्राफोरखौ बुजिनांगौ माने माखासेफ्रा दिनै जोंखौ बुजियानो नोंसोर मबाइल लानानै मा मावो भिडिअ'ल'सो खेबो थारमाने जोंहादि मा समयसा दङ दै रेनकट अखा हानाय समाव जों रेनकट बायनो हाया मोनसे समाव जों दासिमबो रेनकट बायनो हाया जों ओरैनो थांनो गोनां जायो अखा सिया खोनानायाव रेनकट मोनसेया सोरनिबा साखापसेनि दामल' खिन्थु जोंनि थाखाय बियो दिनैनि दिनाव माने बिराद गिदिर मोनसे दिनै जोंखौ सानोबो खोमा सोरबा बाइक सालायबाय थायो देखायनायसो बिसोरनि बै बाथ्राफोरखौ आं सोरनिबा खुगायाव मोनो आरो जेनेबा हमदांनो हायो जेराव जों गिदिंबाय थानाय हिसाबै दिनै जों गुबुनाव थाङोबा जों गुबुन मिसिं मानसिफोरनाव थांबा बर्मन आख्रासु राभाफोरनाव थांबा जों अनसायनायखौ मोनो दे जोंनियाव माने माखासे जोंनि बर'नियावसो माने माखासे अनसायनायखौ मोना दे आं बे बाथ्राखौ बहुद मोनबोबाय दङ बुंनोबो गोसो जायो खिन्थु दिनै बुंबाय खिन्थु सोरबा गाज्रि मोना हाजिबो जोङो प्रेक्टिकेल मोनबोनायखौसो बुङो दिनै गाज्रि मोननायखौ आं जेबो फासाया आरो जों गाज्रि मोननानै आरो सोरखौबा गिनानै जोङो रिपर्टार जायाखै आरो बेखौ जोंनि सायाव सोर मा सावरायो बेनि खोथा बे सावरायनानै मोजां मोनदों बेनो धन्यबाद खिन्थु जोंनि खामानिया सोर मा मावदों मा मावाखै बेखौल' फोसावनाय आरो जोंनि समयसाखौ जों फोरमायलांनो गोनां जायो गिदिर खामानि मावदों बेखौलाय जों बुंनो हायो जों बायदि अनेक गोरों दं बर'नि गेजेराव खिन्थु बिथांमोना दिनैसिम गावनि मबाइलखौ जामजानोसो गियो ना मायो जुदि जोंनि खामानि मावोबा जोङो अरुणाचलाव लेबार मावनानै थागोन जों बारा रोंखायाबो नालाय बिसोरो जुदि गोरों मानसिफ्रानो मावोबा साबसिन जाबावगोन आरो जोंनि गामिफ्राव ओनसोलफ्रावबो गिदिर बिल्डिं लुग्रा जाबाय बिसिनाव जों लेबार मावगोन नंगौना जों सैथो मावनानै जागोन जोंनि फिल्डआव जाय खामानि मावनानै नायगोन बै मानसियानो बुजिगोन आरो जों माबायदि खारथिङो मा जानानै थायो होमबाना बुजिगोन माने जायखिजाया गासै बाथ्राखौनो बुंबाय जाय बिथांमोना नायो सोरनाबा गोसोआव नांदोंबा गाज्रि मोननाङा खिन्थु गाज्रि मोननाबो आंहा जेबो लस जाया लाबसो जागोन गाज्रि मोनबा सोरनिबा गोसोखौ जुदि आंनि बुंनाया जुदि गाज्रि खालामना होदोंबा आं मोजांसो मोनो माने जायखिजाया आं माखासे भिडिअ'आव बाथ्रा बुंबाय बेनि थाखाय अरुन बाबानिसिम आंनिफ्राय रोजा साबायखर बावबाय गासिखौबो फुल नुजोबगोन होननानै आसा खालामो आरो निस्सय जोंना खुनु न' काट न' इडिट जोंना जि बुंदों बेनो थांगोन आरो जों जेरै फिल्डआवबो सिदा मोगथाङावबो सिदा आरो दा नुखाबाय जोङो बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा बे पार्क फायेन बेयाव माबायदि खामानि जादों सन्जिब ब्रह्म नङाबा बे खामानिखौ नुनाय नङामोन निस्सय बे खामानिखौ नुनानै मावदोंबा मावदों मावाखैबा रायजोफ्रा बिजिरगोन नङा होमबा थ' जोंना बेखिनिल' खामानिया बेखिनिखौनो नोंथांमोना दुखु मोनोबा नोंथांनि खोथा नोंथाङा न'आव थानानै मा दुखु मोना सिमां नुयो मोगथां नुयो नोंनि खोथा आरो जुदि जोंजों सावरायनो गोनांबा जों फै बा नोंनि न'आव थांनांगौबा जों थांगोन जों अलरेडि बयनिबो 24 घन्टा अन डिउटि गोजोननाय थाबाय आरो बिदिनो जोंनि रादाबगिरिनि गेजेराव सानफा एफा ओनसोलनि खौरां लानायजों बिथांनि सुखु दुखुनि खोथाबो सावरायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों गोजोननाय थाबाय